ay makar dale beri hai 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 Halo लोगोफोर दिनै बयखौबो बिश्वकर्मा फुजानि गाहाम हामलायनाय जासिबाय उथिदो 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 नमो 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 होननांसिगो उथिदो वाह ये बाथौ नै जागायसिगोन जानि बिश्वकर्मा फुजाया बिबार साजायबाय बेनिफ्राय बाथौआबो नै रेडि लाबाय रेडि ओइ नानिया ओइ मा जादों माने ओइ नै रेडि लाजोब्बाय गुन्दै नैबो लाबाय नै प्लास्टिक दखानाव लांनो ओइ नानियाबो जा दुगैखांबाय दुगैना साफा जाना दङ दायो खुलुमनो मालाबो गानदो गारियाबो सुबाय स्कुटियाबो सुबाय जागायबाय जोंहानि फुजाया गिबियावनो बाथौ खुलुमग्रोबाय न'खरैनो रेडि खालामबाय बावनो साइकेल गारि टिभिएस स्कुटी एवेंजर 220 गारि सोरगिदिंनानैसो नै नानिनि साइकेल फिसा साइकेल गंथाम गारि गंथाम बाबुनि साइकेल जाय कमन साइकेल लेडिस गासिबो सालायनो हायो एवेंजर खुलुमगासिनो दं खुलुमग्राफोरा बाथौ खुलुमग्रोदो बाथौआ सिगां जायोना बेनि उनाव बेयाव लाबसिगोन आरो जोङो रेडि खालामबाय हाबथ'वाखै इयाव खुलुमथ'वाखैना नानि खुलुमखांबाय बाथौखौ नानि हा र' जाथ'वाखै रेडि जाबाय आंबो खुलुमथ'वाखैनो खुलुमनोसै बेयावनो बाथौ खुलुमग्रोनोसै बाथौ खुलुमखांनायनि उनाव नैयाव हाबसिगोन बिश्वकर्मानियाव ओइनो एकदम सान्दुं गोसा अयथासार हाया थानो बिराद सान्दुं गरम खननै दुगैबाय आङो दे खुलुम बाबु नानि नानिया साइकेला नानिया सलायो साइकेल बावबाय नानिनि साइकेलखौबो ना नानि